हादरनि जय भारत हादरनि जय इन्डियानि ডিসিপ্লিন ভাবে যাতে সকলে লাইনত যাত্ৰাটো আৰম্ভ কৰে। আজি আমি रेलीखौ एक्चुअली जों लायाखै। रेलीखौ जोंनि चिरां दुवारनि सिङाव थानाय गुबुन गुबुन टट' अट' एस'सियेसना ज' लोगो नांनानै लादों आरो बे रेली लानायावनो जोंबो बाहागो लाफैफादों आरो जेनाखि हादोर अनफावरि जेनाखि हादोरखौ मोजां मोननायनि चेतना बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनो होलांनांगौ हिसाबै बिथांमोना लादों आरो बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों।